व्लादिमिर पुतिन मुलुगाव रायखांजासिनाय मुं सोर बेलाय आरो मानो मुंदांखा फै मिथिनो मुलुगनाङै मिथिजानाय आरो आथिखालाव ट्रेन्डिंआव थानाय मुं जर'खायै इउक्रेन आरो रुसनि हादरनि दावहानि गुबै आगदारि व्लादिमिर पुतिना सोर आरो मुलुगाव मानो मुंदांखा बेनि सोमोन्दै गोबाङानो मिथिखागौ आरो खायफाया मिथियाबो जानो हागौ। बिनि सायाव सुंद'यै नोंथांमोना आंनि फारसेनिफ्राय आरोबाव मिथिनो नाजागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायब्ला बिथांनि बागै एसेबाबो मिथिनो हागोन। बुहुमनि देरसिन हादर रुसियानि गोहोगोरा हादरगिरि व्लादिमिर पुतिन। बिनि बैसोआ दायो 69 बोसोर। नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ मिथिनाय जायो, रुस हादरा पारमाणिक बमनि गोहोआव बुहुमनि मादावनो सेथि आरो मिलिटारि गोहोआव नैथि। थामहिनबा आमेरिकानि उनावनो दङ रुस हादरा। बै गोहोगोरा हादरनिनो व्लादिमिर पुतिना गोहोगोरा हादरगिरि। व्लादिमिर पुतिना उन्दै समनिफ्रायनो सासे गोख्रों आरो रोंग'थिगोनां फरायसामोन। पुतिननि जोनोमा बै समनि सभियेट इउनियननि लेनिनग्रेडआव जादोंमोन। दायो बे जायगाखौ सेन्ट पिटार्सबार्ग होनना मिथियो। व्लादिमिर पुतिना बांद्राय दोहोनि नखराव जोनोम मोनाखैमोन। अदेबानि बिनि बिफाया सासे हादर अनफावरि रुसनि सान्थ्रिमोन। पुतिनमोनहा नखराव गासै साथाम आरो बिमा-बिफाखौ लाना 7 जायोमोन आरो गावनो नखरनि उन्दैसिनमोन। व्लादिमिर पुतिना उन्दै समनिफ्रायनो हादर सिबिनायनि गेदेर मिजिं दंमोन। बेनिखायनो बियो देरनानै आर्मि साख्रि मावनो सिमां सुजुदोंमोन। उन्दै समनिफ्रायनो राफोद महरै कुम्फुबो गेलेयोमोन पुतिना आरो पुतिना कुम्फुआव ब्लेक बेल्टबो मोनदोंमोन। फरायनाय लिरनाय गासै आयदायावबो गोबां गियान थानायलाय गासैयावबो गियान बुथुमनो हादोंमोन। व्लादिमिर पुतिना गावनि गोजौ सोलोंथाइखौ लेनिनग्रेड स्टेट इउनिभार्सिटियाव 1975 मायथाइयाव ग्रेजुवेट पास खालामदोंमोन। बिनि उनाव ल'खौ उथ्रिना PhDबो लानो हायो। बिनि उनावनो गावनि जिउखौ दैदेननो पुतिना रुसियानि हादर रैखाथि KGB फरेन इन्टेलिजेन्स अफिसार महरै 16 बोसोर गोलाव सम हादर सिबियो। व्लादिमिर पुतिना गोलाव 16 बोसोर समाव बिथाङा बुहुमनि गासै हादरावनो दावबायनो खाबु आरो गियान आरजिनो मोनो। बिथांनि राजखान्थि जिउआ जागायो 1994 मायथाइयाव सेन्ट पिटार्सबार्गआव डेपुटि मेयर हिसाबै। 1993 मायथाइयाव बिथाङा SSPनि डाइरेक्टर जायो। बै समनि रुसनि हादरगिरि बरिस येल्सिनआ 1999 मायथाइयाव पुतिनखौ एक्टिं प्रेसिडेन्ट महरै बिबान होयो। बिनि उनावनो 2000 मायथाइयाव रुसियाव हादरगिरि बिसायख'थि जायो आरो बे समावनो पुतिना बिसायख'थियाव देरहाना रुसनि हादरगिरि जायो। बिनिफ्राय रुसनि गासै गोहोआ व्लादिमिर पुतिननि आखाइ मुथायाव थाङो। व्लादिमिर पुतिना उन्दै समावनो सानदोंमोन आर्मियाव जयेन जाना हादर सिबिगोन होनना। रुसियानि जारिमिनाव रुस हादरखौ गासै बिथिङाव सोलायहोयो आरो शक्तिशालि देश खालामो। व्लादिमिर पुतिना रुसिया हादरखौ गोहोगोरा खालामनाय व्लादिमिर पुतिनखौ दिनै बुहुमानो सोमोनाङो। 2000 मायथाइनिफ्राय आरोबाव 2004 मायथाइयाव फिन रुसनि हादरगिरि सायख'जायो पुतिना आरो 2009आव रुसियानि गाहाय मन्थ्रि सायख'जायो आरो 4 बोसोरनि थाखाय गाहाय मन्थ्रि जायो। आरोबाव 2012आव रुसनि हादरगिरि सायख'जाफिनो आरो 2022 आथिखालसिमबो थाद'नाय गैयै हादरगिरि जायो। आन्दो खौरांनि बायदिब्ला बुहुमनि दोहोनिसिन सुबुं इलन मास्कनिबो पुतिना दोहोनिसिन। कौटि लाखनिबो बांसिन सम्पति दं पुतिना। गोलाव 20 बोसोरनिबो बांसिन रुस हादरनि गाहाय दैदेनगिरि जानाय पुतिना बे समाव मुलुगनि सिंह होनना मिथिजायो। दा जाबाय थानाय दावहाया रुस आरो आमेरिकानि गोहो सुलायनाय आरो वर्ल्ड नाम्बार 1 पावार दिन्थिलायनायनिसो दावहा होनना बुंनो हायो। रावखौबो गिनो रोङै, गंग्लायनो रोङै, गावनि हादरखौ जिउजों मोजां मोनग्रा बेनो मुलुगनि गोहोगोरासिन दैदेनगिरि पुतिननि सुंद' जारिमिन। नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला अन्नानै हारिमु इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।